हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे जिसोया डी ब्लगावहा गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय जों दायो भालुफुङाव थांनो नागिरदों बे आलायारन फिल्मखौ देखायनो नङा माने पस्टारखौ जोङो लागायनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बे पस्टार लागायनायखौ जों पस्टार हैगोन आरो दायो आदामोना फैगासिनो बोलेर' लानानै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बर'नि फार्स्ट फिल्म आरोना बे आलायारन होननाया जोंहा मामा बाबायाबो नुवाखैनो माने नुदोंमोननो क्लास 1 2 आव ना मा दंमोननो ओरैबायदि माने बावगारजोब्बाय आरोना एसे गोसोआव दंनो नोंथांमोना आलायारननि पस्टारा इखौ जों दायो भालुफुङाव लागायहैगोन नायलांदो नोंथांमोना जोंनि बे पस्टार लागायनाय ब्लगखौ ओइ मा होनो आरो आं दायो पस्टारखौ लानानै थांगासिनो दङ मा होनगोन बेखौ मेन रडसिम लामासिम आंनि रुमा इयो नालाय खाथियावनो ओमफ्राय दायो आं लामासिम थांगासिनो दं आदामोना दायो फैगासिनो दङ बोलेर'जों ओमफ्राय दायो गाखोनानै थांसै आरोना भालुफुङावहा ओमफ्राय आं रुमावसो थायो नालाय हारसिंनो बालन्दा मानसि नै आंना गारिया सफैबाय उफ हाद्रि खुले वाव सफैबाय गारिया थांसै ना मा थांफिननो नागिरदों आइदै मा थांफिननो नागिरखो फार्स्ट जोंहा बसआ हा नायनो फैगोरदों हा बायनो नागिरदों बे रड खाथियावनो आरोना स्टुडिअ बानायनो थाखाय जोंना स्टुडिअ ओइ बेयावसो नालाय इसिं लानो हाबा मोजां जागौमोन ओरै इसिं गिदिर जोंहाथ' नायग्रासो बडिगार्डसो नालाय जोंथ' बिनि आन्दारावसो खामानि मावो होमबाबो जोंबो एसे दन आरोना ना मा होनो बिनि हा माने जोंनि हा आरोना दायो माइ दं नै लासै जागासिनो र' बेयाव गोजौ बिल्डिं सिमाफ्रा नै थांलालै जों ओरै जोंहा पस्टार लागायहैनांगौ माबायाव भालुफुङाव ना आखाइ आथिं बायबासो मोजां जायो नङा पस्टार रानना फैदोंमोन नालाय ओमफ्राय दायो जों न'आव मोनसे ओरैबायदि डेन्जार न' नुदों आरोना नोंसा ल'नो हागोन खिन्थु न'खौ देखायनि ओरैबायदि डेन्जार नै इथिंनिफ्राय गोजौ गाखोलाङो ओरैजाय दुगैग्रा लेट्रिन बाथरुम टयलेट दं आरोना नै मा बुंनो आरो नै बेयावनो खिनो हागोन खि दुगैनो हागोन टेप सेप दंजोबखायो टेनसन गैया डेन्जारलै न'आ खिन्थु फसायबाय आं नैयाव माने फैसाफोरखौ बाजेट खालामो आरोना माने उन्दुयो रेस्ट लायो उन्दुनानै ओमफ्राय देखायनि न'फोरखौ वाव नै सिलाय दंबावोसो सोरबा फैयोबा गावनो हागोन डेन्जारलै न'आ वाव नै ओरै गोजौ थांनो हायो ओरैजाय ओइथि दखान दं नै ओरै मालफोर दं दखाननि डेन्जार हिट न'आ नै ओमफ्राय इयो किचेन रुम बरियालै न'आ ओरै दैखरबो दंबावोसोलै आयौ नै दैखरबो दंबावोसो इउटुब बनायदों ब्लग गाजा हिटलै नोंसा न'खौ फसायबाय आं मादै बाजै वाव नै इथिं दखान बरिया नैथिं जोंनि गारि आरोना बरिया लाइक आरो कमेन्ट खालाम माबायदि न'खौ नुदों वाव ओरैबायदि हिट आंथ' फसायबाय लाइक कमेन्ट खालामखाबाय आं माबायदि मादै न'आ बाजै नोंसानि न'आ एकदम हिट माथो
बेसांसो खरसा थांखोलै गासै बेसांखौलाय सोरनि थाखाय बनायदों नोंसोरनो फुदुंबायबा ए जोंनि थाखाय बिराद मोजांलै मादै न'खौ फसायथारबाय आं बनायबाय नाथाय मोजां जाखागोनखा बेनो आरोना न'आ जेनेबा सिगांथिंनिफ्राय बिदि नुयो नैबे इसान न'हा गेलामाल दखान दं नै गेलामाल ओमफ्राय नैथिंजाय बक्स टक्स भारायो टेन्ट हाउस स्टाफ दखान फानो सिगांथिंनिफ्राय बिदि भिउआ ओमफ्राय न'आ हले उनथिंजाय न'आ हले डेन्जार हिट मा बुङो आरो न'खौ फिदाखालै न'खौ एक्टरा तो बिजेगिना तो जतन लागाबा लागे ভিতরে বাইকর ঘুরি তো সবাই লিখি তো দিদি হল লগাই দিবি লিখি মিটি আজি লিখি দিবি সব লিখি দিবি कनसि ब्रह्मनि एक्ट्रेसनि बिमा आरो नायो बैयो बिफा गाजालै दुदिन खान माय इति दिन आवाज चान्स है तो नै जोंहा सा मोनलांबाय सा बेयाव कमलाव जोंहा नैबे माबा खानाबाय डेट लिरनो नागिरदों डेट भालपुङाव जोङो देखायगोन 18 तारिख नयतो 18 तारिखआव आलायारन ओमफ्राय इखो ओरैनो आरोना मा होनो इखो बे 17आव देखायगोन इखो नायदो आलायारन फिल्मखौ जायफ्रा नायनो गोसो गुदुं बिसोरो फैबानो जाबाय टाइम टू टाइम 8 दिन नाকি जल्दी खुंदिया होजे बे फिल्म नामानो जाबाय र जों बर'खौ देखायगोन 17 तारिखआव 8 PM गियान गोसोना लिरदो मिस्टेक जाबाथाय जावजाखाबाय नोङो आं नोंखौ लिरदों ना जाबाय नामा 8 देखायगोन 8 आलायारनखौ ना मा होनो जाय भालपुङाव फिल्म नायनो फैगोन बे गियानखौ लोगो हमबेखौ बियो सिरसि सोखुमागोन अनलि सिख्लाफोरखौ आरोना सिख्लाफोरखौ सोखुमायो बियो बहुद बार हमजाखांबाय बिदिनो सोनायनि Gaza, Don. Gian, malah rengkam. Rengkam जानोसै गासैबो अमा बेदर जागासिनो दं आं दायो थाव दिपु सफैबा थाव दिपुआव थाव सोनो नागिरदों 50 टाका तेल मबाइला सिख्ला मानसिसोलै एदावनांगौ एसे गियाना लांसैलै गियान लागोना लाया नोङो बेखौ नांगौ बेखौ लाजि आंथ' मोनबा लांगोन दे हारसाबाबो आदिबासिबाबो मानो होनब्ला गार्लफ्रेन्डानो गैजा रोंखाया गोरिब मानसि नालाय रावबो गोसोथोआ मोनबा लांगोन आं खेला बायद' আপোনাৰ নামটো কি फाटखुआ আপনার নামটা কি রে গীতা গীতা ওয়াও সুইট নেম পছন্দ খালো আপনার রে ट्रेन मालबुं ट्रेन मानसिन फिक्ससे गाइस दिनै बे गोबावनि उनाव लाबोनाय ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोसो गुदुङै आंनिफ्राय बेखौनो माने बुंनो थाबाय आरोना नोंथांमोना सापर्ट खालामनो आसा थाबाय दायो बेखिनियावनो ब्लगखौ दोनथ'नोसै बाय बाय